खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 12 जानुवारि शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोबाव समनि आसाया दिनै जाफुंनो हागौ, थांखिसिम सौहैनो हागौ, साना गाहामैनो थांगोन। वृष राशि। खामानि दामानिफ्रा जोबस्रांनाय नङा, देहाखौ मेंखांनाय मोननो हागौ, आरामै थानो गोसो जागोन। मिथुन राशि। खैफोदाव गोग्लैनो हागौ, सांग्रां जानाया गाहाम, गाज्रि सानजागोन। कर्कट राशि। धोन दौलत आरजिनो हागोन, आखायाव रां रुफा जागोन, बेफार फालांगि बायदियाव मुलाम्फा जागोन। सिंह राशि। मावनो लानाय खामानिफ्रा जाफुंनाय नङा, जेंनाफ्रा जोबनाय नङा, माबा मोनसे खहा जानो हागौ। कन्या राशि। देहायाव सानाय सुनाय जानो हागौ, गोजोनै थानो हानाय नङा, असान्थियैनो साना बारलांगोन। तुला राशि। रंजा बाजा समखौ हगार हरनो हागोन, गोजोन सुखु फैगोन, मोजां रादाब मोननो हागौ। वृश्चिक राशि। मानिबा जाहोनाव सोरबा सुथुर जानो हागौ, गुबुना मेगन सागोन, गाज्रि सानजागोन। धनु राशि। बेफार फालांगि बायदियाव मुलाम्फा जानो हागौ, साननायफ्रा जाफुंगोन, मोजां सानजागोन। मकर राशि। मोजां हाबा मावनो हागोन, मान सन्मान मोननो हागोन, गुबुनखौ गियान होनो हागोन। कुम्भ राशि। माबा मोनसे बिबान मोननो हागौ, बयजोंबो गोरोबना थानो हागोन, मोजां सान। मीन राशि। गोसोनि साननायफोरखौ मावफुंजोबनो हागौ, जै जानो हागौ, मुलाम्फा गोनां सान जानो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, अटि टेकनिशियान, आइसिइउ टेकनिशियान, रेडिअलजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएस डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।